Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे एडमिटआ डाबल फैबाय इन्टारभिउखौ डाबल होनांगौ नामा खायसे खायसे नट फाउन्ड जादों मा खालामनांगौ केन्सेल जाबाय बा रिजेक्ट जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव मा लांनांगोन रिटेन एग्जाम बाइबा टेस्ट आरो नोंथांमोननि माखासे डिटेल्स जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोननो हायो खालामा जों थांनो पर्टेलाव दा जों फैबाय CSB आव आरो फैनाय लोगो लोगो बेनो जे एडमिटआ होगासिनो दङ नोंथांमोना बयबो डाउनलड खालाम नैबे रिड मराव लांनानै बेयाव क्लिक खालामनांगौ आरो क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना अफिसियेल एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा सम साइडआ बिजि जायो नोंथांमोना नायबाय था बेखायनो खायसे नट फाउन्ड जादों जानांगौ अके थ' नोंनि मबाइल नाम्बारखौ बानजाबाय जाय फन नाम्बारा रेजिस्टार दङमोन बेनिफ्राय मेलखौ मोजाङै हो स्पेस होनाङा डाइरेक्ट मेल आरो फन नाम्बारखौ हो बेयावबो खायसे स्पेस होनायावहाय प्रब्लेम जायो अके बेयाव लिरबाय दा बेनिफ्राय नोंनि नामखौहाय स्पेस होनांला डाइरेक्ट जि दङ बेखौनो होदो बेनिफ्राय मेलखौ होनानै सार्च थुबाथाय नोंनि एडमिटआ मोनगोन दा नट फाउन्ड जानाया माखासे टेक्निकेल इसु जादों जानांगौ आरो जुदि मोनथाराबा लास्ट अपसन नोंथांमोना नैबे टेक्निकेल लाइन नाम्बार दङना बाव कल खालामनानै प्रब्लेमखौ शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि फिजिकेलि थांनो हायोबा CSBआव थांनानै जाहाथे चेक खालामो जे नोंनि एडमिटआ दंना गैया बिथांमोना नायनो हागोन सिस्टेमाव दा बे अपसन आरो बेनिफ्राय जुदि गैयाबा येस नोङो रिजेक्ट जाबाय आरो मानोना एप्लाइ खालामनाय टाइमाव खायसे डकुमेन्ट्सखौ मोजां होआखै जानांगौ जायनि जाउनाव नोंथाङा एडमिटखौहाय मोननाय नङाबा रिजेक्ट जाबाय आरो रिजेक्ट जायाबा मोनगोन जुदि रिजेक्ट जाबाथ' जेबो अपसन गैला अके थ' बेखायनो बेखिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय दानिया ग्रेड 1आवबो आरो गार्डआवबो खालामदोंबा माबोरै इन्टारभिउ होनांगौ बेखौ जों ससियेल मिडिया गोबांथार एसे कन्ट्रभार्सि खालामनाय जादोंमोन जायनि जाउनाव जाहाथे सेम डेटआवनो मोननो हायो होननानै दा बेखिनिखौ सरकारा मोनथिबाय जानांगौ बेखायनो एडमिटआव मोनसे मोजां गाइडलाइन्स दङ जों बेखौ दायो नायनो टाइमा 6 निफ्राय 9 AM नि गेजेराव नोङो सहैनांगोन बे जाबाय 20 जुलाइ क'क्राझारनि गार्लसफोरनि बियो लेडिसनिमोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय एड्रेसा बेनो बेखौथ' जों मिथिबाय दा रिलिज समावहाय गासैबो डकुमेन्ट्सखौ लांजोबखानांगोन अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन बेनिफ्राय एडमिट कार्डआ बेखौ लांफाबानो जाबाय अरिजिनेलखौहाय आरो जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड जाहाथे बयबो होयो अके देन आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड अरिजिनेला बेखौ लांनांगोन फिजिकेल फिटनेस टेस्टआव नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डआव खालामदोंबा माने टुगेदार जागोन होनना बुंदों माने बाथ्रा जाबाय जुदि जायनाखि केन्डिडेट्स दङ माने मोननैबो पस्टआ बोथ पस्टआ एप्लाइ खालामदों गार्डआवबो खालामदों आरो ग्रेड 1आवबो खालामदों अब्ला ग्रेड 1 खालि नोङो थांनानै गार्डखौबो खारफानो हागोन आरो अके स' माने बे नंला जे नोंथाङा डाबल खारनांगौ बा थाबायनांगौ बे नंला ओइदिनखालिनो माने एक्सेप्ट जाफासिगोन आरो बे मोनसे मोजां बाथ्रा जुदि नोंथांमोना खिन्थु थाङाबा हले एक्सेप्ट जानाय नङा आरो दा जोङो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे सासे मानसिया डाबल थांनानै इन्टारभिउ होनो हाया गोबां खरसानि खोथा थायोना बेखायनो CSBआ बेखौहाय मोजां खामानि खालामना होबाय नङाबा जों गोबां कनफिउज जादोंमोन एडमिटआ डाबल गदोंमोन ना बर्ड पस्ट एप्लाइ खालामनायाव आरो एप्लाइ खालामनायाबो एक्सट्रा खामोन नालाय दा मोजां बाथ्रा फिजिकेल टेस्टखौ जाहाथे समानावनो खालामफायो आरो माने ग्रेड 1 खालिनो नोङो थांनानै गार्डआबो होनो हासिगोन दा बेखिनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांजोब आरो जि स्टेज दङना सिलेक्सन प्रसेसआवहाय बेयाव नोङो एटेन्ड जाथारनांगोन जेरै फिजिकेल हाइटखौ सुनाय चेस्टखौ सुनाय आरो कालार भिजन नायनाय डिस्टेन्सखौ नायनाय 6/6 6/9 मेडिकेलाव बेखौ नायगोन नकनि नायनाय नङा लिरनाय गैया गाइडलाइन्सआवहाय दा बेखायनो बेखिनियाव नोंथांमोना जाहाथे एटेन्ड जायो अके बेनिफ्राय बेग गोमाबा डकुमेन्ट्स गोमाबा मबाइल फन बायदिसिना गोमाबा बे गासैबो गावनि रिक्सआव थाबाय आरो दा बेखिनि दा फिजिकेल टेस्टआवहाय मबाइल लाहोगोन ना लाहोआ बे उननि बाथ्रा जेब्ला सिस्टेमा थिनो अब्ला मोनथिसिगोन मानोना गोबां माने मबाइलावहाय बायदिसिना डकुमेन्ट्सफोर थायो प्लास दानि जुगावथ' अनलाइन पे खालामोना लामा सामा दै लोंनाय मानायफ्राव किजानि लाहोनोबो हागौ आरो अके माने खायसे फैसा केस लाया नालाय दा बेखिनिखौ लाहोनोबो हागौ जेबो नङा दा बेखिनि दानिया 26-16 KMखौहाय थाबायनांगोन जोङो 4 आवार्सआव दा हिन्जावफोराबो सेम डेटआवनो दङ सेम डेट नाथाय खारनाया माने थाबायनाय बेट्सआ हिन्जावफोरनिखौहाय सिगां होगोन आरो फिमेलखौहाय सिगां होगोन बा हयथ' मेलखौहाय सिगां होगोन थांनाय बाराव फिमेलखौ होदोंमोन एबार मेलखौ होयो ना मायो बे उननि बाथ्रा नाथाय देग्लायनि लकेसना चेन्ज जादों थांनाय बारा आसाम पुलिस केम्पनिफ्राय जागायदोंमोन एबार मा हरिनागुरि हाई स्कुलनिफ्रायसो बेनिफ्रायसो माने रिलिया जागोन आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ आरो बिनि फिजिकेल टेस्ट लास्ट डेटआ 24 जुलाइ नालाय बेनिफ्राय एग्जामनि रेडि खालामनायाव जायखिजाया आगस्टनि नोंथांमोना सानडेआव नायदो ओके स' आगस्टआव एग्जाम जागोन सानडेआव नायबानो जाबाय बेनिफ्राय सेप्तेम्बरहालागै
एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोनहैनो हागौ आरो मानोना आसामाव बाजेटआ जुलाइ मासाव 6निफ्राय जागायगोन नालाय बेनिफ्राय आगस्टआव प्रसेस जानानै सेप्तेम्बरहालागै जिनिखि साख्रि मोनदोंमोना बिसोरो सेप्तेम्बरहालागै सेलारि मोनहैगोन आरो जेरै 420 BCDC 414 फरेस्ट बेफोरो सेप्तेम्बर 1 सप्तायाव बेथनखौहाय मोनहैनो हागौ आरो सासे